hey Dipen Boro nang baban leader le bे गाहाय लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव बुलायगोन बिसोरो हयथ' जोंबो बुथारजागौमोन गावथारजागोन बा जोंबो जोबथेसालियाव जोबजागौमोन आरोखि खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो गोबां साननि उनाव बेबायदि भिडिअ लाबोदों आरोखि ओरैनोबा हले आङो एजुकेशनेल कन्टेन्टनि सायाव रेगुलार भिडिअ लाबोदों जाहाथे बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फैबाय थानाय कम्पिटिटिभ एग्जामफ्राव मोजाङै मोजां माने क्वालिफाइ जानो हायो बा प्रिपारेसनाव सुबिदा जायो बेखौ नोजोर होनानै आङो आंनि इउट्युब चेनेल बा आंनि फेसबुक पेजफ्राव आङो एजुकेशनेल कन्टेन्ट कम्पिटिटिभ एग्जामनि सिलेबासफोरखौ जेसे हायो कभार खालामनो थाखाय आङो भिडिअ बानायो आरोखि ओमफ्राय दिनै बिराद गोबाव साननि उनाव नैबायदि मोनसे मोखां नुजानानै भिडिअ बानायदों आरोखि आरो बे भिडिअ बानायनायनि टपिकआ एसे आलदा आरोखि गोबांनो बायदि बायदि कमेन्ट होगोन दा बायदि बायदि लिरगोन खिन्थु किसुमाना लिरग्राया लिरखायो खायसे खायसेफ्रा लिरनो थाखायनो मबाइलखौ लाखायो जमना थाबाय थाखायो एनालाइसिसथ' खालामा ओमफ्राय खायसेयाथ' नायजोबालासिनो नुनाय लोगो लोगोनो माने पुरा बुजि मोनजोबखानानै लिरखायो आरोखि दा बिदि थागोनबो मोजांबो थागोन गाज्रिबो थागोन लिरग्राफोराबो गाज्रि नङा मोजाङानो खिन्थु बै नायजोबालासिनो लिरग्राफोरनि माइना मोनहास'आ नालाय गाव जि सानना मोनो बेखौनो कारेक्ट सानो आरो 100% नंगौ सानो बिसोरनिबो गुन्दुगुल गैया गोरोन्थि गैया खारन बिसोरनिया मेलेमानो बिदिखा बेसेबांल'सो सहैखायो जियानो जा आं बुंनो नागिरनाया दिनै फेसबुकाव जेब्ला दावराव जायो आं एसे कमेन्ट होयो आरोखि होग्राखा नालाय इउटिउब फेसबुकफ्राव आंबो आंनि माथानि मेलेमनि जेसे मोनहासयो बेखिनिखौ आंबो बुंनो नाजायो बेयावबो 100% थार जागोन बिदिबो नंजोबा आंनियाबो आंबो गोगानानै बुङा आंनिया नंखाजोबगौ होननानै खिन्थु नाजायो आरोखि जेसे हायो एसे बाथ्राफोरखौ नायसालिजारि एनालाइसिस खालामनानै एसे माने बुङो आरोखि बिबुंथि होयो आरोखि दा फेसबुकआ हाल्ला जाबाय थानाय होनना बुंबा दा इलेक्सन सफैदोंना इलेक्सनाव जोंना बिराद दावराव खालामो आरोखि इलेक्सन सफैयोबा ओमफ्राय लिडारफ्राथ' बिराद दावराव खालामो ओमफ्राय लिडारफ्राथ' मालाय जेबो सानलाया गावबा गाव फन नाम्बाराव मालाय कन्टेक्ट थालायो रिलेसन थालायो ओरैनो ससियेल मिडिया निउस मिडियाफ्राव क्रिटिसाइज खालामलायो खिन्थु सिं बिसोरा माने गोरोबफिननो हानायनिबो केपासिटि थायो थारमाने ब्रेनाव पलिटिसियानफ्रा मानो होनबा बिसोरो माइन्डखौ फ्लेक्सिबल खालामनानै लाखायो पलिटिसियानफ्रा गाबोन समनिया आङो पार्टि सोलायनो गोनां जायोबाबो दिनै आं बिराद गाज्रि रायनाय पार्टियावनो आं थांनो हायो पलिटिसियानफ्रा बिदि आरोखि ओंखायनो पलिटिसियानफ्रा ससियेल मिडियायाव बा निउस मिडियाफ्राव बिराद दावराव दावसि खालामगोन सासेया गुबुन सासेखौ गाज्रि क्रिटिसाइज खालामगोन जोंनि खिन्थु कमन पिपोलफ्रा सरासनस्रा जों बायदि सुबुंफोरा खिन्थु बे लिडारफोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै लिडारा हय होनबानो हय नहय होनबानो नहय होननानै खिबु खारफानायखौ गारनांगौ थारमाने नङाबा जोंनि समाजा माथिं थांबाय थादों जों गासैबो सानना मोनखायो आं बुंनांगौनि गोनांथि गैया आं आरो एसेबां बुंनो हानायबो माने माबा गैया खिन्थु जोङो जि प्रेक्टिकेलि नुबोदों बिदि जायो आरोखि लिडारफ्रा बिराद क्रिटिसाइज खालामो ओमफ्राय जोंनि गामिनि मानसि बा कमन पिपोलफ्रा बे लिडारफोरनि बाथ्राखौ एकदम माने गोसो गोरबोजों नंगौ नंखाया साननानै माने गोसो मोदोम जिउ हगारसारनानै बारसोमो आरोखि इसुफ्राव ओमफ्राय जोंसो गाज्रि जालायो आरोखि दा बेनिनो एग्जाम्पल नै नायदो अमर सिं दावराव देख्रेब अमर सिंआथ' साख्रि मावनायखाय साख्रियाल मानसिमोन ना जातिनि मावदोंना मावाखै जों मिथिया दे खिन्थु नुवाखै जों हयथ' जुनियरबो नालाय नुफेराखैबो जानो हानाय खिन्थु फेमास मानसिफोरखौलाय ससियेल मिडिया बा निउस मिडिया बा बिजाब निउस पेपारफ्राव नुयो आरोखि खिन्थु जोङो अमर सिंखौ नुवाखै आरोखि दाखालि बावैनिफ्राय नुदों आरोखि साख्रि मावो होननाय मिथिगौमोन जोङो ओमफ्राय जानला माला ससियेल मिडियायाव बुखिग्रा जाबाय बे समनिफ्राय जोङो अमर सिंखौ नुदों आरोखि दावराव देख्रेब बिथांखौ खिन्थु जोङो आगोलनिफ्राय मिथिगौ बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावदों होननानैबो जोङो मिथिगौ जोङो खिन्थु अमर सिंखौ खिन्थु जों नुवाखै दे अमर सिंआ हारिनि खामानि मावदोंबो जानो हागौ बियो खिन्थु साख्रि मावो होनना जों मिथिगौ आरो बांसिन बारा दिन जायाखै हयथ' बिअ ना मा साख्रि मावोमोन बियो रिटायारमेन्ट मोनबाय जानांगौ हयथ' खोनानाय बायदिब्ला आंना गोरोन्थि जायाखैब्ला खिन्थु बिखौ हारिनि खामानि मावदोंना मावाखै जों मिथिया आरो खिन्थु दावराव देख्रेब बिथां अमर सिं बिथां नोंथांमोना हारिनि खामानि मावदोंबो जानो हागौ आंनि नलेजाव गैया मानो होनबा जों नोंथांमोननिख्रुइ बहुत जुनियर
दाबायदि समावथ' जों नुथ'वाखै अमर सिंमोनखो दावराव देख्रेब बिथांखौथ' नुयो खिन्थु अमर सिंखौ जों नुनो मोनाखै खिन्थु खामानि मावनायखौ लानानै गोग्गानाया बिराद माने जुक्ति गोनां बाथ्रा नङा आरोखि जोंबो खामानि मावदों आरोखि जोंनिया खिन्थु जुनियर जाबाय नालाय दा खिन्थु जोंनि बैसोआ नोंथांमोननि बैसोनिख्रुइ उन्दै नालाय जोंनि खामानि मावनायाथ' फिसा बाहायल' जाखागोन ना नोंथांमोननि रुजुनायाव दा बिनिखायनो जों हारिनि बिराद खामानि मावदों नों मा हारिनि खामानि मावदोंलै ओरै होननाया जुक्ति गैया आरोखि दा जोंजों कम्पेयार खालामोबा ओइ गथ' नों हारिनि थाखाय मा मावदोंलै होननानै जुदि जोंखौ अमर सिंआ रायोबा दावराव देख्रेबा रायोबा बे जुक्ति गैया जागोन आरो मानो नोंनि जोनोमानो बेसेबा बोसोर थैदों जासिगोन बोरायबायानोखा आंजों नोंजों कम्पेयार खालामबा बोरै जानांगौ जाखो होमबा हारिनि खामानि मावनाय बा जेखिजाया खामानि मावनाया नोंथांनिख्रुइ बहुत खम जाखागोन आरोखा ओंखायनो जोंजों कम्पेयार खालामजाया बा उन्दै जुनियरफोरजों कम्पेयार खालामजाया आरो आङो जेल जादोंलै नों जेल जादोंना जायाखै होननायफोरा जुक्ति गैया आरोखि आगोलनि प्रसेस दानि प्रसेस बेलेग आगोल जेल जायोमोन दाथ' जेल जालिया दानि मुभमेन्टफ्रा डेम'क्रेटिक जाबाय डेम'क्रेटिक मुभमेन्टफ्रावथ' जेल जाया बिदि आगोलथ' डेम'क्रेटिक जायोना जायामोन मिथिया बिखौ खिन्थु ओरैनोबाबो जोंनि बर' हारिखौ नाख्रेबखायोमोन बै समाव माने जोबजानाय मानाय बियो हयथ' बै समाव जोनोम जानायमोनबा जोंबो मुभमेन्टफ्राव थागौमोन हारिनि खामानि नांनायाव जुजिनायाव जोंबो थागौमोन बे आरोखि खिन्थु बेनो बुंजाया जे नों जेल बे खैबार जेल जानायलै हारिनि खामानि मावनानै नोङो खैबार जुद्ध नांनायलै हारिनि खामानि मावनानै ओरै बुंनायफ्रा ओंथि गैया आरोखि खुलुमदों दावराव देख्रेब सार आरो अमर सिं आरो आं बिथांमोनखौथ' गुनि गियानि होनना सानो गुनि गियानि बिथांमोना खिन्थु बे साननैसो आं ससियेल मिडियायाव जिबायदि माने आखल आखु नुदों बिथांमोनखौ बिथांमोनाथ' बिराद गुनि गियानि नंगौ खिन्थु आखल आखुखौ आङो जाम्बानि बायदि नुदों आरोखि न' डाउट बिथांमोना जाम्बा नङा खिन्थु जि आखल आखु दिन्थिदों ससियेल मिडियायाव प्रेस मिट माबा माबि होनायाव बे आखल आखुखौसो आं जाम्बानि बायदि नुदों आरो आंथ' फोथायो बिथांमोना जाम्बा नङा बुहुत हाइ लेभेलनि बुहुत उपरनि माल बिथांमोना खिन्थु बै साननैसो माने ससियेल मिडियायाव बाइट होनाय प्रेस मिट होनायफोराव एसे जाम्बानि बायदि एसे नलेजेबोल पार्सन नङि बायदि सरासनस्रा उन्दै खुदियाफोरनि बिहेभियारफोरखौ नुनो मोन्दों आरोखि माबायदि बे मोनसे पाब्लिक प्लेस नोंथांमोनखौ समाजा फल' खालामो हारिया फल' खालामो गोबां मानसिफ्रा नोंथांमोनखौ फल' खालामो खिन्थु नोंथांमोना ससियेल मिडियायाव ओरैबायदि एग्रेसिभ मुडजों माने प्रेस मिट होयो उन्दै गथ'फोर बायदि आरो सानस'ना मोनै बायदि नाङो आरोखि एग्रेसिभ मुड आरोखि दांखागोन बायदि आरो मोनबा दिफेन बर' नों साला हिदै हासुदै माबा माबि ओरै बुंनायफ्रा आरोखि माने इनफर्मेल लेंगुवेज बाहायनानै ससियेल मिडियायाव ओंखारलायनायफोरखौ एसे अड नांदों आरोखि अड जाखादोंबो बियो मानो होनबा गिदिर मानसि ना एजेड मानसि सनमान गोनां मानसि दा बै मानसिफोरनि खुगायाव इनफर्मेल सोदोब बाहायनायफ्रा बारा एप्रप्राइट जाया आरो बेबो ससियेल मिडिया निउस मिडियाफ्राव आरोखि ओरैनो नोंबा नों आंबा आं गामियाव सोरजोंबा नांलायनाय डिबेट खालामनाया गुबुन बाथ्रा खिन्थु पाब्लिक प्लेस पाब्लिक प्लेटफर्म ससियेल मिडिया निउस मिडियाफोराव डिफेन बर' नों मबाइल लिडारलै नों खैबार जेल जादोंलै ओरै नों खिनाय हासुदायनि लिडार नामालै ओरैबायबा माबि बुंदोंमोन आंना हयथ' सोदोबफ्रा बारा जायाखै बे रोखोमनि बुंनायफ्रा जेनेबा बिराद एग्रेसिभ मुड मोनबा दांखागोन ओरैबायदि आरो खिन्थु लिडारखौ बिदि मोनबा दांखागोन बायदि लिडारनि खुगाफ्राव आरो ससियेल मिडियाफ्राव बा पाब्लिक प्लेटफर्मफ्राव बिदि बुखागोन दांखागोन बायदि बिराद एग्रेसिभ मुडजों माने प्रेस मिट होयोबा बाइट होयोबा एसे अड नाङो आरोखि नङा होमबा खिन्थु नट आउट गोरों दे आं नोंथांमोनखौ गोरों नङा नाखै गोरों नोंथांमोना बहुत गोरों खिन्थु नोंथांमोना हयथ' एग्रेसिभ मुड लानानै माबा माबि रागा जोंफ्लांनानै हयथ' माने बिराद जसावनो हुस गामादों आरोखि मारै जस माख्रै ससियेल मिडिया खुंनांगौ प्रेस मिट कनफारेन्स लानांगौ माख्रै डिफेन बर'खौ रायनांगौ एबसुखौ रायनांगौ ओरै खोथोरिखौ रायनांगौ माख्रै एरेस्ट खालामनांगौ ओरैबायदि माने बिराद जसावनो हुस खोमानाय बायदि नांदों आरोखि नट आउट नोंथांमोनाबो साननो हाया नङा साननो हाखायो आं मानिखायो साननानै नायोबा नोंथांमोनाबो डेफिनेटलि नोंथांमोना मारै आचरन खालामदों बिहेभियार खालामदों बेखौथ' हमना मोनखागोन नंगौ खिन्थु आं बुंखायो जे सरकारखौ क्रिटिसाइज खालामनाया गोरोन्थि नङा दे आरो सरकारखौ क्रिटिसाइज खालामोबा जे बे मानसिया गाज्रि बे नङा जाय सरकारखौ क्रिटिसाइज खालामनो रोंगो बियो एसे नङा एसे कमन पिपलनिख्रुइ एसेबाबो गोरोंखा बियो सरकारखौ क्रिटिसाइज खालामनाया बुंनो गोनां गैया खिन्थु एबसु बायदिखौ क्रिटिसाइज खालामनायखौ बाहाय एक्स वाइ जेड नाङो आरोखि नङा होमबा एबसुआथ' मावखागोनानो बि एबसुखौथ' नोङो हारिनि थाखाय नांखागोनानोखा गाबोन समनिया बिराद हारियाव बिपद जायोबा तखन एबसुखौ बिराद रायो एबसुआ खारबाय नामालै एबसुआ महा थांखो एबसुआ थैबाय नामा माथो जेबो फंसेबो बुङालै ओरै बुङो आरोखि
जेब्ला हारिया बिराद गिदिर अलखदाव गोलैगोन बिराद गिदिर मायबा माने बिपद फैगोन हारियाव अब्लाना रायजोफ्रा बुङो आरोखि एबसुआ मा जाखोलै एबसुआ थैबाय नामा दिफेन बर'आ मा जाखोलै दिफेन बर'आ थैबाय नामा माथो फंसेबो जेबो बुङालै एसेबां गिदिर माने कनफ्लिक्टनि समाव एसेबां गिदिर अलखदनि समाव ओरैबायदि ससियेल मिडिया दावराव जायो आरोखि अब्लासो बुजि मोनो एबसुआ इम्पर्टेन्ट नंगौना नङा दा बेबायदि आरो दा बेनिखायनो एबसु बायदि हारिनि संगठनखौ बा एबसु बायदि आरो माखासे हारिनि संगठन दंलाबायो बे संगठनफोरखौ बारा क्रिटिसाइज सरकारजों लोब्बा लाखिनानै रायसोनांगौनि बारा खोथा गैया खिन्थु नो डाउट सरकारखौ रायनायाथ' क्रिटिसाइज खालामनायाथ' गोरोन्थि नङा खालामखानांगौ सरकारखौ क्रिटिसाइज खालामाबा सरकारा गावनि गोसो बायदि खामानि मावो आरो गावनि गोसो बायदि खामानि मावोबा बियो मिसलिड जानोबो हागौ ससाइटिनि थाखाय वेलफेयारनि खामानि जायाबो जानो हागौ गावनि गोसो बायदिबा बहुत गोरोन्थिबो जालांनो हागौ बेनिखायनो सरकारखौ क्रिटिसाइज खालामनायाथ' बिराद इम्पर्टेन्ट इन्टाग्रेल फेक्टर अफ डेम'क्रेसि बेखौ नांगौ जोंनो क्रिटिसाइज खालामनो हानांगौ आरो जायफ्रा सरकारा क्रिटिसाइज खालामनो हायो बिथांमोनानो साहकि बिथांमोना गोरों गियानि गुनि आरोखि स' बेबायदि खिन्थु बिथांमोननि बिहेभियारखौ थिग नाङाखै आरो ससियेल मिडियाखौ सोरखौबा राय मा बुंनो गोनां गैया बुंनो हायो राइट टु स्पिच वी हेभ that is enshrined in the Constitution of India, no doubt. Into माने informal language बाहायनानै formal language बाहायरा formal language बाहायनानै नोङो मा बुङो बुं सोरखौ क्रिटिसाइज खालाम खिन्थु informal language दांखागोन माने मोनबाथाय माबा माबि होखागोन ओरैबायदि टाइपनि जायोबा एसे एग्रेसिभ मुडजों फैनो नाङा आरोखि लिडार नालाय समाजा मानियो नालाय मानसिफ्रा फल' खालामो नालाय नङाबा नोंथांमोनखौनो फल' खालामजोबगोन जोंनि ससाइटियाथ' ओरैनो जाम्बा जाम्बि बांसिनानो आं सोरबा थांखिना बुङाखै जोंनो हारि हिसाबैनो जोङो बहुत बेकवार्डखा गुबुननि रुजुनायाव सोरबा लिडारा नांलायना खिथिगोन जोंना फिसा फिसा फल'वारफ्रा बुलायगोन बिराद बुलायगोन आरो नांलायगोन मालाय गिदिर गिदिराथ' आखाइजोंबो बुदलाया सौलायाबो बिसोरो खुगाजों खुगा बिराद रायलायगोन खिन्थु जोंना फिसा फिसा जायफ्रा फल'वार डिफरेन्ट लिडारनि डिफरेन्ट फल'वार बै गाहाय लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव बुलायगोन बिसोरो नांलायगोन खमलायगोन गाज्रि जालायगोन गावबा गाव ससाइटिया गुबुंले जागोन हारिया धंस जालांगोन स' मा बुंनो आरो मा लिरो कमेन्ट लिरदो कमेन्टखौ फरायबाय थानोसै सोर माबायदि बुङो नोंथांमोनाबो कमेन्ट होसाय आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ आं 100% थार बाथ्रा लायाखै खिन्थु आंनि मोनदांनायाव बेबायदि जानाङा आरोखि बिथांमोननि बायदि जानाङा आरोखि स' कमेन्ट लिर बयबो अके नेना थाबाय कमेन्टफोरखौ बाय बाय सि इउ नेक्स्ट